उदालगुरि जिल्लानि पानेरि विधानसभा बियाबनि सिङाव जायगानि एमएलए एबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि नाजानायाव साख्रि थिसनथायनि थाखाय मोननै जायगायाव 30 साननि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय बादा एबा कचिं सेन्टारखौ बेखेवो। पानेरि विधानसभा बियाब सिंनि दिमाकुसि आरो टंला डन बस्क' फरायसालियाव साख्रि थिसनथायनि बेसेन नाङै फोरोंथाय बादाखौ दिनै बेखेवो। जों बयबो मिथिगौ बेकार समस्याया दिनै बारायबाय थादों। बेखायनो जोङो पानेरि समष्टि हिसाबै जि सासे सुबुं थान्दै एबा एमएलए एबा आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारिनि दैदेननायाव थांनाय बोसोरावबो जोङो फ्रि कचिं होदोंमोन आरो देग्लायबो जोङो जिहेतु माने मोननै जायगायाव दिमाकुसि आरो टंलायाव देग्लायबो बेबायदिनो फ्रि कचिं होनो दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय। बे माने जों आगोलाव जोंनि मानसिफ्रा मोनसे फोथायनाय दंमोन बा मोनसे बिसास खालामोमोन जे थाखा फैसाजोंल' माने साख्रि मोननो हायो, गोनां दुखियाफ्रा मोना, गोनां मानसिफोराल'सो साख्रि मोनो, बे मोनसे दङमोन। खिन्थु थांनाय 2-3 बोसोरनिफ्राय जों नुबोदों जे असम सरकारा कमप्लिटलि जाय मेरिट, जाय खर'जों लिरनो हायो, जाय माने मानसिया रोंगौथि दङ बिथांमोनानो साख्रि मोननायनि माने मोनसे लामाखौ क्लियार होननानै बुंजायो। दा बेखायनो जोंनि ओनसोलाव जिहेतु माने गोबां दुखिया माने ओनसोल हिसाबै दुखिया न'खरफ्रा गुवाहाटियाव थांनानै मंगलदैयाव थांनानै फ्रि कचिं लाहैनाय एबा कचिं लाहैनो हाया, माने गोबाङानो लाहैदोंब्लाबो गोबाङानो लानो हाया। बेखायनो बिथांमोननि सुबिदानि थाखाय बिथां बिश्वजित दैमारि बिथाङा नैबे मोनसे फ्रि कचिं सुबिदाखौ खालामना होदों। आसा फारिदों बिनिफ्राय फैबाय थानाय दाखालि बय 12,600 आरो पुलिसनि एडभार्टाइज होखांबाय, बेनिफ्राय फैबाय थानाय जिखुनु आरो बिटिआर गभर्नमेन्टआबो जिहेतु लानो गोनां 3rd ग्रेड 4th ग्रेडनि एग्जाम, बेयावबो जाहाथे खामानियाव फैनाय बायदि बे मोनसे कचिं क्लासखौ होनाय जादों। मोनबेसे सेन्टार खुलिदों? जोङो मोननैब्लाबो जों दिमाकुसियाव मोनसे आरो टंलायाव मोनसे। दिमाकुसियाव 300नि बांसिन गोबां जानायखाय मोननै सेक्सनाव जों क्लासखौ खालामगोन, फुङाव मोनसे आरो बेलासि मोनसे। थिग बिदिनो टंलायावबो जोंहा जिहेतु स्टुडेन्टफ्रा गोबां जादों, दिनै फैदों आरो बांनो हागौ गाबोनफोर, बेखायनो बेखौ नोजोर बोनानै जोङो बेहायबो फुं बेला मोननै क्लास खालामनाय जागोन। एक्सपार्ट हिसाबै सोरखौ लाबोदों? जोङो एक्सपार्ट हिसाबै एसपायार आसाम होननाय मोनसे इनस्टिटिउटनिफ्राय फेकाल्टिफोरखौ लाबोनाय जादों। थांनाय बोसोराव जोङो एसकेबिलेटर होननाय लाबोदोंमोन, देग्लाय आसाम एसपायारनिफ्राय लाबोदों। बिथांमोननिफ्राय 7 जन रोंगौथि फैदों, फोरोंगुरु फैदों। दा बिथांमोना बहुत एक्सपार्ट हिसाबै जों आसा फारिदों जोंनि स्टुडेन्टफ्रा जुदि मोजाङै गोसो होनानै लायोब्ला निस्सय बिथांमोननि जिउ दानायाव खामानियाव फैगोन। जबनि थाखाय दा बिनि आवगायाव बिदि कचिं मोनालाबासिनो मानसिफ्रा होयोमोन। बे समाव बहुतआनो जेसेबांखिनि आसा खालामो बिसोरो जबखौ मोनामोन। दा बेखौ नुनानै बिथां जोंना बिश्वजित दैमारि सारा एमएलए आरो जोंनि स्पिकार आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि बिथांनि इनिसियेटिभजों एसपायार आसाम लोगो नांनानै फ्रि कचिं बे होदों। दा बे फ्रि कचिं होनाया जोबोद मोजां, रेसपन्सखौ नुनानै बेखौनो नुयो। फ्राय 400 जन मानसि फ्रि कचिं लानो बाव फैदों। दा बेहाय मानसिफ्राथ' लुगैयो, जब मोनजानो लुगैयो, खिन्थु जबनि थाखाय माबोरै प्रिपेयार खालामनांगौ बे बुस्थुखौ मोजाङै मोनथिया। दा बे मोनथियैनि थाखाय होबाबो बिसोरो जबखौ मोननो थाङा, मोनाबा बिसोरो बेखार जानानै गाज्रि लामायाव थाङो। ओंखायनो बेखौ मोनसे मोजां इनिसियेटिभ थांनाय बारावबो बिदि होदोंमोननो। बिदि होनायाव पार्सेन्टेज मोननायनि पार्सेन्टेजआ एसे बांसिन जादों। आं दा बेहाय बुंनायनि पइन्टआव बेखौनो आं बेहाय ट्रेनिंनि बे इन'ग्रेसनाव बेखौ बुंदों जे जबनि थाखाय प्रिपेयार खालामनानै जब मोनखांनानैबो माब्रै कन्ट्रिबिउसन हागोन ससाइटियाव, मोनखांनानै माब्रै आरो गोजौआव जांख्लाजों गाखोलांनो हागोन, बिनि सायाव एसे मानसिफोरखौबो बुंबाय। दा बिनि सायाव बुङोबा जोंनि व्यक्तित्वनि खोथा फैयो, पार्सनालिटि डेभेलपमेन्टनि। आं पार्सनालिटि डेभेलपमेन्टनि सायाव बुंनो साबसिन मोनो। बिभिन्न कलेजावबो थाङो, इउनिभार्सिटिसफ्रावबो थाङो। दा मानसिफ्रा व्यक्तित्वखौ डेभेलप खालामनांगौ। व्यक्तित्वआ मोजां जाबानो साख्रिनि मोननाया इजि जाहैयो। दा बेहाय कचिंआथ' मोनखागोन। दा कचिंखौ माबोरै फकास खालामनांगौ, मोनखांनानै माबोरै प्रमोसन जानांगौ, बे खोथाखौ बांसिन आङो स्ट्रेस खालामनानै जोंनि बेहाय जेसेबांखिनि इयुथ दङ बे इयुथखौ आं मोजां लामायाव थांगोन होननानै आं बेबादि साननानैसो मानसिफोरनि
सिगाङाव आं बुङो दिनैबो बेखौनो बुंदों मोजां मोनदों रेसपन्सा बहुत मोजां इसेबां रेसपन्स मोजांबा आं सानदों जे जोंनि उदालगुरि टाउनथिंबो बिदि खालामनांगौ होननानै आं सानदों आरो जायगा जायगा जों जुदि बिदि खालामोबा जबाथ' बहुत ओंखारबाय थागोन बे जबाव जोङो जोंनि मानसिया मोजां गाइडेन्स मोननानै होयोबा जोङो साक्सेस जागोन होननानै आं सानो नैबे कचिंल' नङा आंथ' पार्सनेलि सानो जे UPSC खौ जों प्रिपेयार खालामनो थाखाय सुबिदाखौ होनांगौ आंनि उदालगुरियाव आंबो मोनसे फिसा बिदिनो आं इनिसियेटिभ लादोंमोन दा बे इनिसियेटिभआव मानसिफ्रा बहुत उत्साह बेखौ गभर्नमेन्टनिफ्रायबो सापर्ट मोननांगौ बिजनेसमेनफोरनिफ्रायबो सापर्ट मोननांगौ वेल विशारफोरनिफ्रायबो सापर्ट मोननांगौ खारन एडमिनिस्ट्रेटिभ एरियायाव जोंनि बिनिफ्राय थांनाया बहुत दरकार बहुत खम जेनेबा IAS अफिसार्स होनोबा बांसिनानो आसामनि बायह्रानि बिहार होन साउथ इन्डिया होन बिसोरो बहुत मोजां प्रिपेयार खालामो सुबिदाबो मोनो दा लासैनो जोंनि एरियायावबो UPSC APSC नि थाखाय कचिं सेन्टार गुवाहाटीयाव जादों लासै लासैनो बेबादि ब्रान्च जानानै फैदों बेहाय गभर्नमेन्टआ मोजां सापर्ट होनांगौ आं सानो वेल विशारफ्रा मोजां सापर्ट होनांगौ आरो स्टुडेन्टफोरखौ एवेयारनेसबो क्रिएट खालामनांगौ कलेजफ्रावबो एवेयार खालामनानै बिसोरखौ इच्छा जाहोनाय बेबादि माइन्डसेटखौ लाबोनांगौ जे IAS जायोबा जोंना जायगाया जौगागोन आरो नोंसोर बादियानो IAS जानो हागोन नोंसोरनो जों सुबिदा होगोन नोंसोर फै आरो बेनि थाखाय जों होगोन आरो नोंसोर सुबिदा मोनबा नोंसोर जायोबा जोंनि एरिया मोजां जागोन होननानै बेबादिबो एवेयारनेस खालामनाया खुब दरकार आं सानो जे जोंनि एरियायाव पटेनशियल गोनां बहुत दङ आसामनि बिथोरावनो जेनेबा हायार सेकेन्डारि एग्जामानो होन बा मेट्रिकनि एग्जामानो होन बाय स्टेन्ड खालामनाय मानसिबो ओंखारबाय पजिसन लाबोनाय टप 20आव नामबो फैबाय गतिके बिसोरखौ जुदि मोजाङै गाइडेन्स होयोबा गाइडेन्स होनाय लोगो लोगो सापर्ट मोनोबा आं सानो जे IAS IPS मोननाया इसेबां गोरा जानाय नङा खारन IAS IPS आ अकल मेरिटनि सायावल' जाया IAS IPS आ मेरिटबो थानांगौ प्लास लेबार फरायनाय प्रेक्टिस खस्थ' खालामनो हानाय बेखौ जोङो मोजाङै फोरोंनो हानांगोन बुंनो हानांगोन जे जाय मानसिया बहुत खस्थ' खालामनो हायो मेरिटबो दं बिसोरखौ रावबो लाखिनो हाया जोंनि जायगायाव बिदि जानांगौ IAS IPS जानांगौ बेफोरनि थाखाय प्रिपेयार खालामबा APSC आव इजि जाहैयो IAS IPS UPSC नि थाखाय प्रिपेयार खालामबा APSC नि थाखाय बिराद गोरलै जायो आरो बेफोरखौ मोनोबा जोंनि एरिया बांसिन मोजां जागोन साबसिनगोन पावाराव थानांगौ पलिटिक्सआव थानांगौ पावार पलिटिक्स पावार एडमिनिस्ट्रेसन पावार बिजनेसमेन बे मोनथामासो फुरा देशखौ सालायो बे मोनथामा बहुत डेभेलप जानांगौ बेहाय मोनसे जोबथा सोंथि जों स्कप सुबिदाखौ लानो रोङा बिथांमोननिसो नोंथांनिफ्राय माबायदि खावलायनाय थागोन नोंथाङा जिहेतु सासे मटिभेशनेल स्पिकार होननानै जों एसे मिथिनो सानो जोंनि हारिनिखौ जुदि बुङोबा आं आगोलावबो बहुत भितरुवा गामियाव कलेजावबो मटिभेशनेल स्पिच हैबाय 2006-07 जमदुवार होननाय गामियावबो थांदों आं क'क्राझाराव लरेन्स बिथाङा आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङानो आंखौ लांदों जेरावबो सब जायगायावनो लांदोंमोन बा बबेबा कलेजाव आं थांदों जमदुवार कलेजनि खोथाखौ बुंदों आं बेहाय पास पार्सेन्टेजआनो 3%ल' 3% पास पार्सेन्टेज माने 100 जननि बिथोराव 3ल' पास जायोनो दा बेखौ जों नायोबा 3% होमबा पेरेन्टसनि दस ना टिचारनि दस ना एनभाइरनमेन्टनि दस बेखौ जों स्टाडि खालामनांगोन आरो बेखौ जोङो थिक खालामनो हानांगोन पटेनशियेला दङ बयनावबो दङ जोंनि कमिउनिटिनावबो बहुत दं बर'खौनो बुं बहुत पटेनशियेल दं खिन्थु जोङो एवेयारनेस खालामनो रोंनांगोन खायफा आर्ट्स लानानैबो डक्टर जानो होननानै बुंनायबो दासिमबो ओंखारो आर्ट्स फरायगासिनो दं मा जानो लुगैदोंबा आं डक्टर जानो लुगैदों होनना बुङो होमबा बिसोरो जेबो मिथिया आजिखालिथ' आरो निउ एजुकेसन पलिसियाव नों बहुत कर्स खालामनो हायो साइन्स लानानैबो आर्ट्सनि साबजेक्ट लानो हायो आर्ट्सनि लानानैबो मिउजिक लानो हायो बेबादिखौ ओंखारबाय बेफोरखौ जोङो एवेयारनेस खालामनांगौ खारन